आं एक्स एनडिबि वेलफेयारनि आफादगिरि रुजिग्रा मोसाहारि आरो आंजों लोगोसे गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारि, लोगोसेयै लेङाइ आफादगिरि बेनिल औवारि आरो जोंनि सेन्ट्रेल टीमनिनो एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि जोंहा सोद्रोमा माथुराम ब्रह्म आरो लोगोसे सयन औवारि, जों गासै साबा दिनैहाय बे भारतनि राजथावनि हम मिनिस्ट्रिनि नर्थ इस्ट जननि एडभाइजार जों एके मिश्रखौ लोगो हमनानै जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन हिसाबै एक्स एनडिबि रिलेटेड माखासे इस्युसफोर जोंहा थालांनाय दं, बेखौ जोङो गोसोखां बिलाइ जोङो होफैदों आरो बेयाव गोसोखां बिलाइयाव जोङो एक्स एनडिबि हिसाबै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर एकर्ड जालांबाय, बे एकर्डनि दफा मथे आर्टिकेल 9.2 आरो लोगोसे 9.4 आरो 10.2 बे मोनथाम पइन्टनि सायाव जोङो गोसोखां बिलाइ होदों आरो बे पइन्टनि सायाव जोङो डिटेल्सै जोङो रायलायदों आरो जिहेतु जोङो पिस एकर्ड जानायनि उनाव दिनैसिमहालागै जेसेबांखिनि एक्स एनडिबि नि सायाव केसफोर नन हाइनेस आरो हाइनेस केसफोर दं, बिनि सायाव जोङो ब्रिफिं होनानै जों रायलायदों आरो लोगोसेयै सिगनेटरि जोंनि फाउन्डिं प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमहालागै माने सिबिआइनि केसाव कनभिक्ट जानानै दं आरो बिनि हियारिंआ दा माने फैगौ 20 नभेम्बराव जानो थांगासिनो दं। दा बिनि सायावबो जोङो बिथांनो जोङो फोरमायना होदोंमोन आरो बे फोरमायनाय लोगो लोगो बिथाङा खुब गुरुत्व सहकारे बुंदों जे बे केसखौ आङो टेकेल खालामगोन, आङो सावरायगोन आरो सरकारनिसिम आङो बेखौ होगोन आरो आंनि तरफनिफ्राय जेसेबां हायो आं बेखौ मावफुंना होनो थाखाय बिथाङा जोंनो खोथा होदों आरो लोगोसे जेसेबांखिनि जोंहा माने सिबिआइ बा एनआइए केसाव जायफ्रा दिनैहाय हाइनेस बा न' हाइनेसफोर केसफोर जानानै दङ बा दिनैहाय हियारिं जाबाय थायो, सामन जाबाय थायो, मालाबा इनकुइरि बिदि फैबाय थायो, बिनि सायावबो जोङो डिटेल्सै बिथांनो जों फोरमायना होदों आरो जोङो बेखौ खावलायदों जे जिहेतु जोंनो पिस एकर्ड जानाया बिटिआर एकर्ड जानाया बोसोरब्रै जाबाय आरो बे बोसोरब्रैयाव जेसेबांखिनि जोङो एक्स एनडिबि हिसाबै जेसेबांखिनि मावथिफोर दंमोन आरो बिथांमोना दिनैहाय ससियेल लाइफ इन्जयमेन्ट खालामहैबाय, सामाजिक जिबन थांबाय, गणतान्त्रिक भाबे जेरैबायदि मावनांगौ बेबायदि माने रायजो राजाजों ससाइटिजों गोरोबनानै खामानि मावबाय, दिनैसिमहालागै 4 बोसोराव जेबो माने बेबायदि अघटन जायाखै आरो बेखौ नोजोर होनानै जोङो सरकारनो जों खावलायदों, बिथांनि थ्रुयै जों खावलायदों जे जोंनि जेसेबांखिनि केसफोर दं बेखौ माने जेनेरेल एमनेस्टि होनांगौ होननानै जोङो खावलायनाय जादों आरो बेखौ बिथाङा खुब गुरुत्व सहकारे लादों आरो बे साननैसोनि उनावहाय बिथाङा बेखौ सरकारनिसिमहालागै होनानै जेसेबांखिनि जोंनो एक्स एनडिबिनि जेसेबांखिनि मावनो गोनां खामानिफोर दं बेखौ बिथाङा मावनानै होगोन बा माने सरकारनिसिम अबगत खालामगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। माब्लाबा माब्लाबा जों नुनो मोनो एक्स एनडिबि फरामनि मोनसे दोलोआ आलादा ओमफ्राय नोंथांमोना आलादा रायलायनायखौ जों नुनो मोनो। माबायदि बिनि बेलायावहाय केसनि बेलाफ्राव माबायदि आवगायनानै दं बेखौ सोरबा जोंबो मिथिगौ जे एक्स एनडिबि इउनाइटेड फराम हिसाबै मोनसे संगठन दं आरो बिथांमोनाबो खुब सम्भब बेखौ लानानै मावदों जानो हागौ आरो बिथांमोनहा बेसेबांखिनि मावदों मावा जों बेखौ जों जेबो मिथिया दिनैसिमहालागै, खिन्थु जों जिहेतु स्टार्टिंनिफ्रायनो 2005निफ्रायनो जों एक्स एनडिबि हिसाबै बा सिसफायाराव थानाय हिसाबै जों गावनो जरित दं। ओंखायनो जेसेबांखिनि जोङो दा एक्स एनडिबि हिसाबै माने जेसेबां जोङो माने इस्टाब्लिश जानांगौमोन बा जोङो ससाइटियाव जेसेबांखिनि जोङो पिसफुल लाइफ इन्जयमेन्ट खालामनांगौ बेखिनियाव जोंहा सम सम माने एक्स एनडिबिनिफ्राय मावनो गोनां खामानिफोर बे इन्स्टिटिउसनफ्रा बा इउनाइटेड फरामा दङमोन, नाथाय बिथांमोनखौ जोङो जेसेबांखिनि मावनांगौ बिदिखौ जों नुयैखाय लास्टलि जोङो दिनै बे एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशनखौ जोङो गठन खालामनानै जों दिनै जेसेबांखिनि थाबोनाय एनडिबिनि आद्रा थानाय जायफोर इस्युसफोर दं जों बेखौ मावफुंनो थाखायनो जों दिनै बेखौ बिबान लानो गोनां जादों। नोंथांमोननि बे आर'जलाइ होनायाव बबे बबे बुस्थुआ सरकारनि रायलायनायजों माने पजिटिभ जानो हागौ सार दिनैनि गोसोखांलाय होनायाव? बे गोसोखांलाय होनायावथ' बे 9.2, 9.4 आरो 10.2 आव जिथु लिरनाय दङ
जे जेनेबा धर दा जोंखौ रिहेबिलिटेसन होनांगौ दा रिहेबिलिटेसन होनायनि खेथ्रआव जोंनो जेसेबांखिनि सरकार तरफनिफ्राय जेसेबांखिनि सुबिदाफोर होनांगौ जेनेबा एक्स ग्रेसियाजों लोगोसे जोंखौ जेसेबांखिनि होनांगौ आरो ससाइटियाव जों जेरखम माने सिभिल लाइफ जेफोरखौ इन्जयमेन्ट खालामनांगौ बेयाव माखासे गभर्नमेन्ट तरफनिफ्राय जोंनो जिबायदि माने सहाय नांगौ बेखिनिखौ मोनगोन आरो बेखौ होगोन आरो मावफुंना होगोन होननाय जिथु खोथा होदों आरो बेजों लोगोसे दा जोंनि माने बे बड'लेण्ड एलेकायाव बा आसामाव जि माने धर माने बे माबा होनांगौ साख्रि बाख्रियाव थिसननांगौ एक्स एन डि बेखौ माने दिनै आसाम पुलिसाव माने 2% जेनेबा माबा होदों बेखौबो जोङो डिजिपि बिथांजों रायज्लायदों बिथाङा खोथा होदों जे बेखौ मावफुंना होगोन होननानै आरो दा टेरिटरियेल आर्मिनि थाखाय दिनै जि रिलिज जाबाय थादों जों तरफनिफ्राय बेखौ अर्गेनाइज खालामदों आरो बे साननैसोनि गेजेरावनो जों माने पाब्लिकलि माने जों फोसावनो हादों आरो एक्स एन डि बि हिसाबै जों फोरमायना हरदों जायफोरा दिनै बैसो दङ क्वालिफिकेसन दं बा माने पारामिलिटारियानो जा बा टेरिटरियेल आर्मियानो जा बा फुल आर्मियानो जा जेराव मावनो गोसो बिथांमोना बेवहाय फिजिकेलि माखासे बेयाव एग्जामफोर जायो दा बे एग्जामफोरखौ पास खालामखांनायनि उनावहाय बा सोरबाया माने बैसोआव दंबावो दिनैसिम मावनो थाखाय गोसो दं बिथांमोनखौ जोङो जोंनि थ्रुयै बा माने एक्स एन डि बि वेलफेयार एस'सियेसननि थ्रुयै बिथांमोनहा माने जगाजग खालामनानै बेखौ मावफुंनो हागोन बेखिनिखौ जोंनो जिहेतु सरकारा दिनै खोथा होबाय ओंखायनो बिथांमोनखौ जों आसा खालामदों जायफ्रा दिनै बेखौ मावनो थाखाय माने गोसो दङ बिथांमोनखौ जोङो खावलायदों जे एक्स एन डि बि नि जेसेबांखिनि सोद्रोमाफोर दं एक्स एन डि बि वेलफेयार एस'सियेसन दं बिथांमोना जगाजग जायोबा निस्सय बेयावहाय माने सहाय जागोन आरो बिसय जोंनि बड'लेण्डनि मिडिया नोंथांमोननि गेजेरजों आं फर्मार एन डि बि मेम्बार्सफोर सोद्रोमाफोर बिथांमोननो एबा रायजो राजा बिथांमोननो मोनसे खावलायनाय एबा फोरमायहरनाय बेखौ खालामनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव फैनाय जाबाय खोथाया जाहैबाय दा बर्तमान जिथु टेरिटरियेल आर्मिखौ लानानै बर्तमान बिटिआरआव प्रि रिक्रुइटमेन्ट रेलि सोलिगासिनो दङ दाख्लैनिफ्रायनो आरो मोनसे जिथु नटिफिकेसन ओंखारखादों हयथ' बे नटिफिकेसन नोंथांमोननि आखायाव दङ आरो गैयाब्ला आंनिफ्राय लानो हागोन दा बिदिनो मैया जानानै थांखांबाय गुबुन गुबुन जायगायाव जेरै उदालगुरि दाख्लैबो जानानै थांखांबाय जानांगौ आरो दिनैबो जाबाय गाबोन खिन्थु मुसलपुर एबा बाक्सा डिस्ट्रिक्टआव जानो गोनां दंबावो जिहेतु फर्मार एन डि बि केडारफोरनिफ्राय बेवहाय बाहागो लानायनि अनजिमाया जथेस्थ' दाहालागै खम जों नुनो मोनदों आं दाख्लैबो नोंथांमोननि गेजेरजों बा मिडियानि गेजेरजों फोरमायखांबाय जे बेवहाय बाहागो लानांगौ होननानै आरो जियानो जा गोबाङा मिथियाखैबो जानांगौ खिन्थु दुनाय आं दिनै नोंथांमोननि गेजेरजों आरो बेखौनो खावलायबावनो सानदों जोंनि बारग' एन डि बि आफादनि सोद्रोमा बिथांमोन एबा रिलेटेड जायफ्रानोखि आन्दलनाव गोबां एफेक्ट जानानै थाबाय बिथांमोन फेमिलिफोरनिफ्राय 42 बोसोरनि गाहायाव जायानोखि नेक्स्ट जानुवारिसिम 42 बोसोर बारा आरो बिथांमोना गासिबो बे टेरिटरियेल आर्मिनि थाखाय बे प्रि रिक्रुइटमेन्ट रेलियाव बाहागो लानांगौ बेवहाय जोंहा अरिजिनेल रिक्रुइटमेन्ट रेलिया जागोन 22 तारिखनिफ्राय स्टार्ट क'क्राझाराव थ' बिनि सिगां जे गावखौ एसे थाग थियारि खालामनो थाखाय आरो माब्रै थाङोब्ला थिग जागोन जों बेफोरखौ एसे मोनथिनो थाखाय बारग' एन डि बि आफादनि सोद्रोमा बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे प्रि रिक्रुइटमेन्ट रेलि खालामनो सरकारखौ नारसिननाय जादोंमोन बिदिनो नटिफिकेसन ओंखारबायखाय दायो जागासिनो दङ जेनेरेलिबो जादों बेवहाय गासिबो बाहागो लादों खिन्थु फर्मार एन डि बि मेम्बार्स बिथांमोननि थाखाय आरो स्पेसियेलि आं गाबोनखौ बाहागो लानो थाखाय आं गुरै खावलायबावबाय गाबोन 19 तारिख जाहा उदालगुरिनिफ्राय सोरबाया थालांबायब्ला तामुलपुरनिफ्राय सोरबाया थालांबायब्ला इभेन बाक्सानिफ्रायबो जिहेतु गाबोन जाखागोन नोंथांमोना रेडि जायाखैब्ला गाबोननो रेडि जादो आरो बेवहाय जितु जायगाखौ आं बुंना होखानोसै गाबोनो स्पर्ट्स कमप्लेक्स सालबारि बेवहाय 10ता बाजिनिफ्राय जागोन आरो मुसलपुर हाई स्कुल प्लेग्राउन्डआव जागोन गाबोनो नोंथांमोना गाबोन गासैबो बे जायगायाव फैनानै बे प्रि रिक्रुइटमेन्ट रेलियाव बाहागो लाफै बा अनेक खोथाखौ फोरमायनाय जागोन अनेक खोथाखौ थारमाने माबायदि रेडि जानांगौ बेखौ फोरोंनाय जागोन सरकारि तरफनिफ्राय बा जायफ्रानोखि एक्सपार्ट बे लेभेलाव बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेरजों बेखौ खावलायनाय जाबाय नैथियाव जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्टनि थाखाय 20 तारिखआव आरो आं खावलायबावनो सानदों
20 तारिखावबो जों प्रि रिक्रुटमेन्ट रेलि होनो सानदों जोंहा थांनाय जिथु आसाम पुलिसनि 2% रिजार्भेसनाव गोबाङा बाहागो लादों आं गोजोननाय मोनदों माखासे अनजिमाफ्रा जोंनियाव फैबाय आरो जायफ्रा माने जोंनिसिम जेबो लिस्ट हराखै उनावहाय हरबावगोन दा स्पेसियेलि जिथु टेरिटरियेल आर्मिनि सायावहाय जायफ्रानोखि 42 बोसोर जाहांहां बैसो दंबावो जोंनि बारग' आफादनि सोद्रोमा नोंथांमोना चिरां आरो क'क्राझार जों 20 तारिख खालि खालामनो नागिरदों 20 तारिखावनो जोङो चिरांनि आं दा नोंथांमोननि गेजेरजों एसे बुंबावसिगोन चिरांनि जोङो मोनसे गेलेग्रा फोथाराव खालामगोन आरो क'क्राझारनिखौ जोङो चन्द्रपारानि प्लेग्राउन्डआव जोङो खालामनो सानदों 20 तारिख खालि बेनिखायनो चन्द्रपारानि गेलेग्रा फोथाराव 20 तारिखाव नोंथांमोना गासैबो फैनो नाजादो जायफ्रा माने गोसो दङ आरो चिरांनिनो जोंहा काजोलगावनि मोनसे गेलेग्रा फोथार दङ बे काजोलगावआव गेलेग्रा फोथाराव नोंथांमोनखौ जों फैनो थाखाय गुरै खावलायबाय बाखि जेसेबाङा बेवहाय प्रि रिक्रुटमेन्ट रेलियाव बाहागो लागोन आरो फैबाय थानाय जिथु 22 तारिखनिफ्राय स्टार्ट जानो गोनां दं 22, 23, 24, 25 बै तारिखाव नोंथांमोना अरिजिनेल रिक्रुटमेन्ट रेलियावहाय बाहागो लाफैगोन आरो गासैनिबो लिस्टखौ जाहाथे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसननो जाहाथे नोंथांमोना साबमिट खालामगोन आं बेखौनो गुरै खावलायबाय दायो आं जि जायगाखौ बुंबाय जोंजों थोंजोङै जगाजग खालामनायखौथ' आंनो दिनै मोनाबिलिनिफ्राय हायोबा लिस्टआव हर गावबागाव आंहा वाट्सएप नाम्बार नोंथांमोननि गेजेरजों आङो हरगोन दाहाय माने मोजाङै सार्कुलेट खालामबानो जाबाय आरो दाख्लैबो वाट्सएप नाम्बार मोनसे हरखानाय दंखायो बे वाट्सएप नाम्बारावनो नोंथांमोना जेसेबांखिनि जायफ्रा फैगोन बे लिस्टखौ हर आरो डकुमेन्टसखौबो हरफा तारमाने सिम्पलि जि डकुमेन्टस गोनांथि जायो माबा मोनसे फरायनायनि एडमिट कार्डफोर माबा मोनसे एड्रेस प्रुफफोर बेखौ गावनि वाट्सएप नाम्बारजों हरबानो जाबाय जों लिस्ट मोनसे थिक थाक खालामना होगोन आरो जिहेतु लिस्ट मोनसेबो मोनाब्ला जों गाबोन रिक्रुटमेन्ट रेलिखौ खालामनायनि लाब गैया गतिके रिक्रुटमेन्ट रेलि जों लादों जेथिया जोंबो मोनसे कनफार्म जानांगोन जे बेसेबांखिनि मानसिफ्रा बाहागो लागोन गतिके गाबोन दा हरसिम आरो गाबोन फुंसिम नोंथांमोना जोंनो बेखौ हरगोन लिस्टखौ हर आरो जों मानसि अलरेडि फाथायबाय बे एरियायाव थिक थाक खालामनो थाखाय आरो नैबे जिथु गाबोन जानो गोनां दं बेहा अलरेडि लाखागोनखा सरकारनिफ्राय बे नटिफाइडखा नोंथांमोना नुनो मोनगोन बेखौ बेवहाय अनलि एनडिबिआल' खालामा बेवहाय गुबुन गुबुन जोंनि बर' लाइमोनफ्राबो खालामगोन जिहेतु एनडिबिनि थाखाय बेनो मोनसे जे 42 बोसोरनि गाहायाव जाय बिथांमोना खालामगोन जोंनो मोनसे लिस्ट तैयार खालामना हरनांगौ बेखौ लानानै जों सरकारनो माबा मोनसे रोखोमै जेनेबा जों स्ट्रेस होनो हायो बा प्रेसाराइजिं खालामनो हायोबा जों सरकारखौ रिकुवेस्ट खालामनो हाथों खालामदों जों बिनि थाखाय बे लिस्टखौ लानाय जागोन गोजोन्थों येस बैसोआथ' नोंहा 42 बोसोरानो खासै बेवहाय रिलेक्सेसनखौ प्लास खालामनानै बेनिफ्राय क्वालिफिकेसना मेट्रिक पास जानांगौ जायफ्रा मेट्रिक पास जोंनि बारग' एनडिबि आफादनि गोबां सोद्रोमाफ्रा मेट्रिक पास जायै गोबां दं दा जों बिथांमोननि थाखायबो दिनैबो जों मोनसे मिटिङाव गोजौ थाखोनि सरकारि मिटिङाव जों इनभल्भ जानायमोन जे बे खोथाफोरखौ सावरायदों बेवहाय जिथु नेक्स्ट टु जेनेबा आं एनडिबि सापज दिनै आंहा बैसो गैला खिन्थु आंहा आंनि गथ'फोर थानो हागौ बा आंनि असे फंबाय थानो हागौ बिथांमोनखौ जोङो तारमाने जोंनि बे एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसननि जानानै रिकमेन्डेसन होयोब्ला सरकारा बेखौ गनायनांगौ मानोना बिथांनि न'खराव दिनै जेबो मोनसेबो माबा थालाङासै साकरि मोननो हानाय मानसि थालाङासै एनडिबि जानानै आरो बिथांमोना बै समाव आन्दलनजों एफेक्टेड दा बिथांमोननिफ्राय बिथांमोननि हयथ' फिसाला बा फिसाजो बा बिथांमोननि सोरबा आंगो असे फंबायफोर बिथांमोनखौ जाहाथे सरकारा कनसिडार खालामो जों बेबायदिबो खोथाफोरखौ जों सावरायनाय जादों फैबाय थानाय समाव बेबो जाफुंगोन आरो गाबोननि दिनावबो फैनानै नाय जोंनो लिस्टखौल' हो जों सेस्था खालामगोन आरो बिनि थाखाय जों अलरेडि सावरायबाय थाखादों बेनिखायनो नोंथांमोनखौ वाइड सार्कुलेट होनो थाखाय आं गुरै खावलायबाय फर द वेलफेयार अफ आवर पिपल थेंक इउ ना दा टेरिटरियेल आर्मिनि थाखाय बिनि क्वालिफिकेसन लिमिटआनो मेट्रिक पास जानांगोन मेट्रिक पास नङैफोरनि थाखाय फैबाय थानाय समाव जि बेबस्था जायो बे बेबस्था जायोब्ला आरो बेबस्थाखौ खालामनो थाखाय जों सरकारखौ अलरेडि आपिल खालामनाय जादों आरो दा थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साकरिफ्रा ओंखारदों बिटिसिआव दा बैनि थाखायबो जों दाख्लैनि सिगांनि प्रेस ब्रिफिंआव जों बुंनाय जादोंमोन जे जोंनि लिस्टफोरखौ हर जायफ्रानोखि एप्लाइ खालामदों होननानै जाहाथे बिथांमोनखौबो जोङो सरकारनि सिगाङाव लानानै थांनो हायो नाय आं मोनसे खोथाखौ बिराद क्लियारलि बुंनो नागिरदों एनडिबि केडार हिसाबै जोंहा गासै माने
रिलेटेड 6,000निबो बारा दङ साप'ज एनडिबि रिलेटेड बा एनडिबि केडारफ्रानो जे गासैबो साकरि मोनजोबगोन बे बाथ्रा जानो हाया बेयो पसिबल नङा जों एनडिबि फर्मार एनडिबि केडारफ्राबो जुदि एप्लाइ खालामोब्ला बेनि गेजेरावबो कम्पिटिसना जाखागोन बे स्वाभाबिक बाथ्रा बेनिखायनो सोरबा सासे सुबुङा लिस्ट हरबाय बा एनडिबि जानायखायनो साकरि मोनथारगोन बे बाथ्राया माने माने एसेबां गनायथाव नङा बियो साकरिया ओंखारनांगोनबो साकरिया क्रिएटबो जानांगोनबो बेनिखायनो जों सरकारखौ बुंनानै सावरायनायाव जेबायदि होदों आसाम पुलिसाव 2% रिजार्भेसन 2% माखासे एनडिबिफ्रा निश्चय मोनगोन गोबाङा बाहाय एप्लाइ खालामो बाहायबो कम्पिटिसन जागोन 2%खौल'सो लागोन ना बाथ्राया जाहैबाय थेवब्लाबो एनडिबि गावनि असे एनडिबियानो मोनगोन थिग बेबायदिनो बिटिआर सरकारनि आन्दारावबो बिटिसि सरकारनि आन्दारावबो जि साकरिफोर ओंखारगोन एनडिबिनि थाखाय माबा मोनसे रिजार्भेसनखौ जोङो मोननो हागोन फैबाय थानाय समाव जों बेखौ रायलायबाय थादों दा बे रिजार्भेसन फैयोब्लाबो बाहाय जे एनडिबि गासैबो मोनजोबगोन बे बाथ्रा नङा खिन्थु बेबायदि बुंनानै जे जों एप्लाइबो खालामनाङा बेबो खोथा नङा जों बेनिखायनो खावलायदों फै आरो एप्लाइ खालाम आरो बिनि थाखाय माबायदि जगार जानांगौ बेनि थाखाय जों प्रि रिक्रुटमेन्ट रेलिफोरखौ खालामनाय जादों आरो फैबाय थानाय समाव जेनेबा मेट्रिक पास नङै बिथांमोननिफोरबो थाखाय जुदि माबाफोर सुबिदाफ्रा फैयोब्ला जों उनावहाय काउन्सिलिंनि बेब'स्थाखौ जों खालामगोन एक्स एनडिबि वेलफेयार एस'सियेसननि जानानै बेखौ जोङो थांखि अलरेडि लाखानाय जादों थेंक इउ